सिबिनाया जेबो आलदा आलदा गैया माने बेवहाय जाहैबाय जोंना जिहेतु सिस्टेमनि गुरु गैया ओंखायनो बेवहाय जेबो आलदा गैया बाथौ जेराव नों फुजा होयो इसोरखौ मोननांगौ बेयाव सिजौ गायखानांगोन आरो बेयाव नों बाथौ दुमनांगोन बाथौनि बान्दोआ बान्दोबा बेवहाय नोङो जिउनि सोमोन्दै एक्सप्लेनेसन दं जिउखौ जोङो दाउथु बिखाजों रुजुयो दाउथु बिखा नोङो हेबखानांगोन बेनि आफा बोराइ बाथौखौ नाम लानानै बेवहाय फुजिगोन आरोबा खिन्थु बेवहायनो जोंहा माने खायफा खायफायाव धोरोमगुरि दं माने नोंखौ गियान होग्रा दीक्षा होग्रा सुबुरुन होग्रा नोंनि थाखाय इसोरनाव गाबख'नानै होग्रा गतिके जेराव गाबख'नानै होग्रा सोरबा गुरु थायो अब्ला बियो बिनि नेमजों सानफ्रोमबोनि जिउआव माने आफा बोराइ बाथौखौ सिबियो बार लानानैबो सिबियो फुङावबो सिबियो आरो बावथाय होनाया मोनसेनि जायगायाव मोनब्रैबो होयो बाथि गंसे सावनांगौ गंबाबो सावो गतिके बेफोर नाथाय बेवहाय जेबो गैया फारागथिया गासिबो धोरोमावनो बेबायदिनो सोरबाया शिबखौ फुजा खालामो सोरबाया भां सोबनानै जौ बावनानैबो फुजा खालामो सोरबाया माबा मोनसे बुलि होनानैबो फुजा खालामो आरो सोरबा ओरैनोबो माने आरज गाबनानैबो फुजा खालामो गतिके बयनियाबो बिदिनो एखे नोङो जुदि बैष्णव धर्मआव होनो हट्रआव एसे बेलेग संघआव एसे बेलेग कृष्ण गुरुआव एसे बेलेग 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 फुजा ख्रिस्टानावबो बिदिनो दं बाप्टिस्टआ बेलेग लुथारानिया बेलेग माने माबाया बेलेग नाथाय गासिबो इसोर जिसु बेनो आरो मा गतिके बयनावबो माने बेबायदिनो गतिके बाथौआव मानसिफ्रा गोरोन्थि बुजिलायो बाथौआव जिहेतु जोंहा सिस्टेम गैया गुरु ओंखायनो नोंथाङाबो जुदि गाबोन माबा मोनसे फुजा खालामनानै माबाफोर मोजां फिथाइ मोनदों होनोब्ला बेवहायनो मानसिफ्रा थांनानै फुजा खालामो आरो नोंथाङा जेरै बोसोन होयो बेबायदि माने फुजा खालामनायाव उमुकबो होनांगौ तुमुकबो होनांगौ फारौबो हगारनांगौ दाउबो हगारनांगौ खायफा बिदि होनोब्ला बे फोथायनायजों आफा बोराइ बाथौखौ फुजिनायनि उनाव हयथ' दाउ फारौ जराबो हगारगोन नाथाय इसोरा बेनो आरो इसोरखौ खुलुमनांगौबा बाथौआव खुलुमनांगौ बाथौ मोनसे जानांगौबा सिजौ थानांगौ आरो दुमनाय थानांगौ बेनो